तो गिबियावनो खुलुमहरबाय गासै बर' रायजो राजाफोरखौ लोगोसे आंनि रेंहा बड' चेनेलाव गासैखौबो गोथार गोसोजों बरायनानै लाजोबलायबाय। ओंख्रि गैया जोंनिया लोगोफोर नाय दिनैहाय हाग्रानि मैगंखौनो जानाय जासिगोन। नायबानो जाबाय नै मा मैगं खादों? हा? मा मैगं खादोंलै? मैसुं मैगं मैसुं। नोगोर गोथाव जायो मैसुं मैगं खादों जोंनिया। दिनैहाय बेखौनो जानाय जासिगोन। जानाया बिराद गोदाव सोराव जानानै दं बर्थमानाव। बाबा दाबो गेलेखाङाखै? हा? दाबो गेलेखाङाखै? ला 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 ला। कारेन्ट गैया दा माथो मटर होब्लानो जायोना। जोंना हांसोआ दाखालि जादों जों मासे। माने गोबावजों खनसे आङो लाइफां बारियाव लानानै थांनो नागिरदों दै। गाज्रि दामोन लोगोफोर दिनै नायबावदो माबायदि जानानै दं आं लाइफां बागाना। हरबाय आङो द्लामनो गारि गंथाम हरनाय जाहैबाय। गैला दामखौ मोनाखिसै माने दामखौनो होले दा। ओरैबायदि जानानै दं आरोखि दामखौनो होले। थ' फुरा थाख्ला लाना फैलायबाय नै लाइफां बारियाव लोगोफोर नायबानो जाबाय नै। लाइफाङा माने दाबो फानजोबनो मोनाखै। दाखालि माखासे हरबाय। बेनिफ्राय माखासे दंबावो नै फिथाइ नायबानो जाबाय नै। सोरबाफोर लांनो गोसोबा लांफैनो हागोन। भिडिअनि थ्रुयै देखायहरनाय जाहैबाय। दाम खमथार माने एसे दाम खम खालामना होनाय जाहैबाय आरोखि दा सिजोन जोबनाय हिसाबै। नोंथांमोनहा सोरबाफोर बायनानै लांफैनो गोसोब्ला लांफैनो हागोन आंनि थालिर फिथाइखौ। थालिरा खिन्थु बांद्राय गोलाव गोलाव लावाखिसै दे। नायबानो जाबाय नै नै नै। एकदम नै दाखालि खानायखौ सिनजानाय जादों लोगोफोर माने ओरैबायदि जादों खानाया आंनिया मालाबा मालाबा सिनजानोनो फैसानो थाइसेबो थालायलाङा। ओमफ्राय खानाया नोगोद थाब थाब लावो आंनिया। बेखायनो एकदम होबाय आङो खनसेयैनो 2 माससो थाथोंसै होननानै माथो फैसा जारला जाबाय थायोना लोगोफोर। ओंखायनो माने खानायखौ दाखालि होजाबाय आङो थाख्ला हजाबाय दाखालि। ओमफ्राय माखासे लांबाय माखासे दा नै दङ रायाखै। ओमफ्राय रानायबो दङ आरोखि दिनै फैनांगौमोन दिनैथ' लांफैयाखिसै जाहैबाय। ओमफ्राय सोरबाफोर जुदि लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन। नोंथांमोना मोनथिखागौ एड्रेसखौ नायनोब्ला डिसक्रिपसनाव हाबनानै नायब्लानो नुयो आंनि एड्रेसखौ। फुल एड्रेसखौ माने डिसक्रिपसनाव होना होखायो आङो। माने दा लांफैयोबा गारि गंसे जाजोबाब्लाबो आधा गारिसो जागोन दा मथा मथि 40-50थासो जागोन आरो बिदि जागोन। नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि लांफैयोब्ला लांफैनो हागोन। दा दामा बांद्राय दाम गैला। दामा माने दाखालिफोरसो फुरा दाममोन ओमफ्राय दा खम खालामना होनाय जाहैबाय आङो। बिदिनो गोसोआबो बायलायलांबाय इन्टारेस्ट मोनलाय लाङाखै भिडिअ खालामनो। साबसक्राइबबो खालामना होआ मानसिफ्रा भिडिअ हगारब्लाबो। ओमफ्राय भिउसआबो फुरा डाउन फैनायखाय गोसोआनो जालाय लाङाखैमोन। दा बेखौनो आं खावलायो नैबे भिडिअनि थ्रुयैनो लोगोसे बे थालिर फिथाइखौ देखायनानै नाय रायजोफोर। थालिर फिथाइखौ आं नोंसिनो देखायनानै बेजोंनो आं खावलायो नोंथांमोनखौ थालिर फिथाइखौबो नायदो आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो। सेयार खालामदो कमेन्ट खालामदो। कमेन्ट खालामनायावल' प्रब्लेम गैखाया। रिप्लाइ खालामना होजाथावबा आङो खालामना होगोन नोंथांमोननो कमेन्टखौ। थ' रायजोफोर अननानै भिडिअखौ नायना साबसक्राइब खालामना होब्रा। नायना ओरैनो दागालां। नोंथांमोनहा मानो नायना ओरैनो गालाङो भिडिअखौलाय ओरैनो दागालांना नायनानै। एकदम गोसोआनो थेर बेथेर जाजोबथारबाय आंनि साबसक्राइब मोनैनि जुनैनो। माने भिउसआबो फुरा डाउन जायो। दाखालिफोर एसे मोजां जादोंमोनलाय ओमफ्राय फुरा डाउन जालायबाय। बावदोंसो लोगोफोर आङो नाय
थालिर बारिनिफ्राय आं दा फैबाय न' फारसे फैबाय आङो नोंथांमोनखौ आं लाना फैफिनबाय नै थालिर बागाना थाबोबाय आंना हनै थ' दिनैहाय बेलासि समाव आं बेखौनो नोंथांमोनजों सावरायबाय अननानै नोंथांमोनहा दसेब्लाबो आंनि भिडिअखौ नायनानै जाय मानसिया चेनेलाव माने गोदान बे बिथाङा चेनेलखौ अनना साबस्क्राइब खालामना हो नैबे थाख्ला बिथांनिखौ एकदम गोसोफ्रानो इन्टारेस्टखौ मोनलायलाङासै आं माने गोदान गोदान भिडिअ खालामनो साबस्क्राइबानो एकदम खम जाथारबाय एकदम माने नायना ओरैनो गालांथारो मानसिफ्रा अननानै प्लिज रायजोफोर नोंथांमोनहा नायना ओरैनो दागालां आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथार जे नोंथांमोननि सापर्ट अननायखौ मोननानै आङो एकदम फुरा मोजां गोदान भिडिअ होनाय हानाय बायदि आरो नोंथांमोनखौ आङो इन्जय खालामनो हानाय बायदिथ' रायजोफोर नै ओरैबो दंमोन थालिर बागाना गैलालै बियो एकदम बारजों बायजोबथारदों नै दाखालिनि बारजों ओरै माखासे दंमोन बावबो गायलाबायदोंमोन आङो नै ओरैहाय गैला दा बेनिखौ माखासे लांबाय ओमफ्राय नै आंनि न'नि जायगायाव न' जिङावहाय बेफोरबायदि आरो लकेसना नोंथांमोनहा नायनो हागोन नै लकेसनखौ माने आं दिनै भिडिअखौ बांद्राय दानलु खालामाखै रायजोफोर ओमफ्राय बांद्राय आं एडिटबो खालामनाय जानाय नङा ओरै माने लाइभआव हगारनाय बायदि हगारगोन आङो ओमफ्राय मालाबा आङो लाइभ फैगोन नोंथांमोननि गेजेराव आं नोंथांमोननो माने भिडिअ खालामनानै खोन्थाग्रोगोन आं लाइभ फैब्ला अब्ला नोंथांमोनहा आङो फैनो हागोन थ' नै आंनि न'नि साखाथियाव बेफोरबायदि माने लकेसना आरोखि ओरै नैबे जों लागोनि माइ गायग्रा दुब्लि हनै बियो ओमफ्राय नैबे ओरै लामा जाहैबाय बेबायदि आरो माने जों लागोआ फुराना गामि नङा रायजोफोर आङो दिनै भिडिअआव नोंसिनो खोन्थानोसै जों लागोआ एकदम हादान गोदानसो हादान गोदान जायखौ होननानै बुङो खासिनाला नै खासिनाला जायगाया बेबादि नोंथांमोनहा नायनो हागोन नाय फुरा बेबादि खासिनाला जायगाया माने बलमजरा अपोजिट जायो आरो बलमजरानि खाथियावनो खासिनाला मेन बाजारा जोङो बलमजरा SSP होननाय बाजारखौ जायो ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो आरो गसाइगाव एरिया जायनाखि जुमदार होननानै बुङो मेन जाय पिकनिक स्पट जुमदार बे जुमदार साइडआवनो जोंनि माने जोंनिफ्राय जुमदारा 16 किल'मिटार आरो जुमदार थांग्रा लामायाव ओंखा जोंनि खासिनालाया आरो मोनसेबाव जायनाखि दाइनिमारि संकस जायखौना संकस होननानै बुङो माने बे संकसआव फैब्लानो जों लागोखौ मोनफैबाय नोंथांमोनहा थ' रायजोफोर बेनो दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो नोंसिनि थाखाय बेखौनो लाबोदोंमोन आरो नोंथांमोनहा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गोख्रैनो एकदम माने थाब 1K जानाय बायदि ओमफ्राय 1K साबस्क्राइबखौ आं मोननानै नोंथांमोना माने डेन्जार इन्जय भिडिअ आङो लाबोनो हानाय बायदि थ' सल' रायजोफोर दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय बाय थेंक इउ